Morning and welcome back to my YouTube channel logoफोर to दासनि लोगोफोर न'आव फैथ'नाय समावनो माने मोननैसो भिडिअ बनायलांसै होनना सानदों आरोना मानोना आं गाबोन थांफिनगासिनो क'क्राझाराव माने दिवालिखौ क'क्राझार जाहैनोसै आरो लोगोफोर माने जोंनिया दासान्दि दोङो इयाव महाजारनि ग्रुपफोरा माने जाहा बाजै आंनि हिनजाव आंनि बिमा दोंसोबो आरोना गासैबो दिनै जों खालामनो नागिरदों मा कभार डान्स जोंनिया नै बिब'आ जा बिमाया माने निजा दोङो नै जोंनिया महाजारनि ग्रुपफोरा Sang beri zakar na yo, deh. Galti se mistake हो गया रे बाबा फले फर दाइजों दसे उनाव माने बे शुटिंआ जोबखांना जोङो मोनसे शर्ट मुभिबो खालामगोन आरोना ओमफ्राय एक्ट्रिसआ नैबे जागोन आंनि नैबे जागोन जोंनि आखुला आरो बाबानि होनदो Portrait bokeh video new look जाबाय माने सोलायबाय आरोना माने दायो जों मोनसे माने बैसागुनि शुटिं खालामनो थांगासिनो आरोना ओमफ्राय नै निजा फैलायबाय जोंनिया नै हुलाबारि बाबा बेसांबा मानि उनाव दिनदो बेसांबा माहाफोर दिनै जोङो मोनसे शर्ट मुभि खालामगोन आरोना माने नैबे शुटिंआ जोबखांनायनि उनाव मोनसे शर्ट मुभिनि शुटिं जागोन स' नुगासिनो नोंथांमोना ओमफ्राय लोगोफोर आं लायो माने सिफुं दामनांगोन आरोना माने बिनो साला करिय'ग्राफिया मा थिबाय थायो आंखो ओइ साला ओमफ्राय नै ओंखारजोब्बाय फिल्मनि जादों मायो हारसिता मायो ओमफ्राय मायोबा जोंनिया फिल्माव फैखांबाय दै नैबे जाबाय लास्ट शुट माने लास्ट क्लिप आरोना संनि लास्ट कन्टरा होनदो जाबाय मोनलै लास्टनि लोगोफोर दायो जोंनिया माने शुटिंआ जोब्बाय आरोना ओमफ्राय दायो जोंनिया दोङो शर्ट मुभिनि शुटिं रेडि जाखाबाय जोंनिया आर्टिस्टआ नै लारि बाबाया दे 1 2 3 go नै बेखौ मोनदोना बेखौ मोनदो फंबाय थाव सावबाय थानाय साला गथ' लोगोफोर दायो नै माने माबाया जोंनि शर्ट मुभिनि शुटिंआ स्टार्ट जाबाय दानि जादों नै जोंनिया माने माजों जाले आंबो गोदौने 107 दाबो 107 जाथारसै माने माजों जान देले आं गोदौने producer director expert legacyयावबो जोंनिया बिउफोरा आर्टिस्टआ लोगोफोर दायो जों माने एसे लकेसन चेन्ज खालामनो थांगासिनो आरोना माने मोनसे फाइटिंनि मोनसे सिन दोङो माने बिसोर सानैबा बुलायगोन आरोना जोंनिया नै जल्दि नै लकेसना बेनो सावलायबाय गानाव नै जोंनिया दासो सफैदो डिरेक्टरा मा सोलियोलै सोरबा टाइम गैयिफोराव सोरबा आरो लेट खालामबावो लोगोफोर माने बेयाव मोनसे फाइटिं सिन दङ आरोना जाखाबाय मोनसे दे जागोन दे एसेबां गोबाव माबा नै
लोगोफोर दायो जोंनिया माने दायो लास्ट जोबदों आरोना ओमफ्राय जोबसिगोन नैबे टिमनि उनाव थ' नैबे फैगासिनो भिडिअआ सानसे नङा साननै उनाव फैगोन दै stay tuned guys yes 1 2 3 go go akhi dale Subayakhile nakrangdo nोंसो subayakhै लोगोफोर दिनै जोंनि शुटिंआ बेयावनो जोबना थांबाय आरोना माने बहुद खस्थ'यै खालामबाय माने थेंक इउ सो माच होनांसिगोन जोंनि आगै सानैखौ फट' थिखांनांसै बिदिले जोंनि आगै मुनिसा ओमफ्राय आगै नन्दिका माने गासिबो न'खरनिनो आरोना स' बहुत हेल्प होयो आंखौ स' बिदिनो इयुनावबो हेल्प होगोन होनना आसा खालामबाय आरोना नङा होमबा थ' लोगोफोर भिडिअ फैगासिनो साननैसोनि उनाव थ' नेनानै थाबानो जाबाय थ' स्टे टिउन लोगोफोर